SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 30 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ मैया बिटिसिनि हाग्रा बिफाननि बानजायनायाव मुलुगनां मोसा सानखौ कसुगावआव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि गोसोखां नब्लाङाव खुंनाय जादोंमोन। मुलुगनां मोसा साननि गेजेरजों मोसा रैखाथि हाग्रा थाग्राखुलि आरो आयेन बेरेखा मैहुर खालामनायखौ होबथानो थाखाय बुहुमनां सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जादों। क'क्राझार जिल्लानि फकिरग्राम गुवाबारियाव गय बिफांफोरखौ दानस'ना खहा खालामदों। जाथायथिलियाव दावबायना थासारिखौ सुलाद लादों MCLA एजामुल हकआ। क'क्राझार जिल्लानि फकिरग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय गुवाबारि गामिनि गय बागाननि बिफांफोरखौ दानस'ना खहा खालामनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायनि सायाव दावबायना थासारिखौ सुलाद लादों 7 नं फकिरग्राम अपेन बिटिसि बियाबनि MCLA एजामुल हकआ। फैगौ 1 आगस्टआव बड'लेण्ड FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि गेजेराव जानो गोनां डुरान्ड काप 2026 मायथाइनि गिबि बादायलायनायनि थाखाय दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव क'क्राझारनि KDSAआव फ्रि पास राननाय जागोन होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला गासै 3,000 फ्रि पास राननाय जागोन आरो जायनो सिगांसिन फैगोन बेनो मोनगोन। मख'नो गोनांदि सासेयाव गांनैल' फ्रि पासखौ मोननाय जागोन। फ्रि पास मोननो थाखाय आधार कार्ड नङाब्ला जायखिजाया सोरखारि आइ कार्डखौ लांफानांगोन। मख'नो गोनांदि नेशनेल फुटबलार गोगोमसार गयारि बिथांनि आखायाव 9 नाम्बारनि जार्सिखौ गेलेमु बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा गथायनानै होबाय। क'क्राझाराव रायमना हादोरारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिजों गावथारजानाय फुंखा बसुमतारिनि सायाव दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। समाजारि बिजों फेसबुक पस्टनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों दिपेन बर' बिथाङा। सासे सेंग्रा सुबुंखौ माबोरै इनायै गावथारखो मानि दायाव बन लायनो थांदोंमोन एबा जेखियानो जायामोन आयेन बायदियै हमनानै सोंनो हायोमोन, जेलाव हरनो हायोमोन। दाय मावदोंब्ला नायगार गावथारनायनि मोन्थाइखौ सोर होखो? आथिखालाव BTCआव गणतन्त्रआ बेसेबां सोलियो? सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि दंना गैया? दाय मावदोंब्ला आयेन बायदियै साजा मोनगोन, जिउ फोजोबनायनि नङा। बे जाथायनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जानांगौ आरो दायनिगिरिखौ साजा मोननांगौ होनना दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। जोबोद दुखुनांथावै फुंखा बसुमतारिनि बिमाया खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायदों। फुंखा बसुमतारिखौ मानो गावथारखो? रायमना हादोरारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिजों गावथारजानाय फुंखा बसुमतारिनि बिमाया दुखुनांथावै माखासे बाथ्राखौ मख'दों। जेन' फोथायाबा नायनो हानाय जायगाखौबो नाथांसो थांनानै एकदम डाइरेक्ट गावखाना नायना गावखानायखा खर' गावदों मानसिखौ गावलायनाय नङा बियो एकदम गावलायनाय नङा बियो आंनि फोथायाबा नायनो हागोन सारना नायनोबो हागोन जायगाखौ मिथिनो हागोन निजेबो न्यायनांगौ जाय गावग्रा बेखौ नांगौ जोंनो नांगौ जोंनो न्याय नांगौ बिनि फिसा फिसौ बबे समनि थाखायबो नांगौ जोंनो गासिबो नांगौ जोंनो जों दा अमा नङाना मानसि बायनानै मोनाखै नांगौ जोंनो मान जेल बानायदों मानो जेल बानायदों हमना लांनाय मोनबा खावलायदों जोंनि BTC सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों हमनानैनो मानसिखौ गावदों सुनानै बेखौ गावनाय जादों दा बिनि फोरमानफोरखौ दिनै दा नुनो मोनबाय बिनि डेड बडिखौ दा लाबोबाय दा बेखायनो जोङो खावलायदों बे ओनसोलनि जानानै जोंनि मानगोनां BTCनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिनि बेबस्थाखौ लायो आरो बिथांनि न'खराव फैनानै जाहाथे मोजाङै खबर लायो डिटेल्स खबरखौ लायो आरो बिनि थाखाय जाहाथे माबा मोनसे क्षतिपूरण जोङो खावलायदों जाहाथे बेहा गथ' दं सासे आरो हिनजाव दं आरो न'खराव बिमा बिफा दं बेखायनो जों खावलायदों जोंनि सरकारा जाहाथे बिनि न्यायखौ जाहाथे होयो न्यायखौ जाहाथे बे न'खरा मोननो हायो बिथाङा मोननो हायो जों बेखौनो दिनै रायजो राजानि जानानै खावलायहरनाय बे रखम जेबो जायाखै
बेबायदि गावलायनाय जेबो गैया बिसोरनि आखायाव जेबो हाथियार गैया बिसोरो जास्ट आखायाव दंफां लायनो थाखाय सिखा रुवा लाना थांदों बेल' बे जाथायनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे ओनसोलनि जानानै जिहेतु घटनाया आग्रायाव बे सोरमांगानि एसेल' 100 मिटारसो बिथोराव जादों घटनाया हा दा मानसिखौ हमनो मोनदों बिथांमोना लांनांगौमोन रेस्ट खालामनानै आयेननि बेबस्था खालामनांगौमोन खिन्थु बिथांखौ बेबायदि अन्याय भाबै गावथारना गालांबाय आरो गावथारना गालांनायनि उनावबो बिनि जेबो रिपर्ट बिसोर खालामाखै दा दिनै 24 घन्टा मैया मोना बेलासिनि 3टा आरो दा 3टानि बारबाय दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो दा माला जाया बे मैया 28 थारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो दा मा खावलायनो सानदों आं बे खावलायनायखौ माने आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्त नङा आरो बेबायदि फांफुं मावनानै जाग्रा नङा मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव जोबोद उसुबिदा जाबाय बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्त मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि क्षतिपुरन एबा माबा मोनसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ बेखौसो आङो खावलायदों जाहाथे आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ साबेसे फिसाला दंमोन सासेल' 5 बोसोरनि बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा समफोर बियो आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों जुदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोन्दों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो बेथ' एकदम थगायनाय नंथ्रा बियो दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब दा नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि